गावनि गोब्राब नाजानायजों रितुल बसुमतारिया गंसे अदालबाइट स्वीट एन्ड फुड मार्ट बेखेवदों। दिनै उदालगुरि नोगोरनि मिशन थाग्रा मार्ट लामायाव रितुल बसुमतारि अदालबाइट रेस्टुरेन्टनि सेथि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे स्वीट एन्ड फुड मार्ट मुंनि गंसे रेस्टुरेन्टखौबो दिनै बेखेवनाय जायो। बेखेवनाय गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बारगौ गाहाय फोरोंगिरि सुक्रधर ब्रह्म बिथाङा। खुलुमबाय। जों अदालबाइट बेकारि एन्ड रेस्टुरेन्टखौ थांनाय बोसोर 17 सेप्तेम्बराव अपेनिं खालामदोंमोन। दिनै जेंना जेंथानि गेजेरजोंबाबो नारा नाथा नाजानानै दिनै बोसोरसे बारबाय। दिनै बे बोसोरसेनि एनिभार्सारिखौ जों खुंबाय। रायजो राजाया नो मा होनो हाखो मा होनो हायाखै जों रायजो राजानिफ्राय फिडबेक मोनगासिनो, नाथाय गोसो गोरबोनिफ्राय नाजागासिनो मोजाङै जाहोनो। दिनै नोंथाङा फार्स्ट एनिभार्सारि जोबनाय लोगो लोगो गोदान आरो बिनि नेक्स्ट गालियै आउटलेट्स गोदान खुलिनो हाबाय। नोंथाङा बिनि सायाव मा खुसि फोरमायनो सानो? औ, मानसिनि डिमान्डआ जोबनो गैया। जोंहा बेकारि दंखायोमोन। बेकारिनि लोगोआव मिथाइ माने सुइट्सखौबो नागिरखायो नालाय, सुइट्सनिबो गोनांथि दंमोन। माने मोजां सुइट्स मोजां क्वालिटि फुड्सखौ नागिरखाबाय थायो मानसिफ्रा। बेकारिनि लोगोआव सुइट्सखौबो नांखागौ, ओंखायनो गोदानै मोनसे आउटलेटखौ दिनै अपेनिं खालामनाय जाबाय। नोंथांनि बेबायदि आइडियाखौ सोर होनाय? समनि लोगोआवनो गोरोबलांनानै मावलांगासिनो। आरो आनएमप्लयमेन्ट सानैसो इयुथखौ गासैखौबो हायाबाबो सासे सानैखौ आं जाहाथे रिक्रुटमेन्ट खालामनानै बिसोरखौ थांना थानायनि एसे राहा होनो हायो, बेनो आंनिबो थांखि मोनसे। नोंथांनि बे दा दखान होनाय लकेसनखौ रायजो राजानि एसे फोरमायनो? औ, बे लकेसना जोंहा उदालगुरिनिनो मिशन रड डिसि अफिस रडआव। नोंथाङा दायो गोदान गोदान आइटेम मा फाननानै बा एबा कास्टमारखौहाय वेलकाम खालामनो सानदों? सुइट्सनि मेक्सिमाम सुइट्सनि प्रडाक्टफोरानो थागोन। ड्राइ फ्रुइट्स, सुइट्स, ड्राइ मिथाइ, ओमफ्राय माखासे पेकेजिं प्रडाक्टफोराबो थागोन, इनक्लुडिं अर्गेनिक प्रडाक्टफोर थागोन। नोंथांनि बे बेकारि दखानाव अनलाइन सुबिदा दंना गैया? अनलाइन जाथ'वाखै दायो, जागोन लासैयै। माखासे माने टेकनिकेल माबा दङ, अनलाइन सफ्टवेयर वेबसाइटफोरनि मावगासिनो, बेफोर जाहैगोन लासै। नोंथाङा दा बेबायदि बिजनेस खालामनायाव नोंथाङा एबा सरकारनिफ्राय हेफाजाब मोनदों? आं सरकारि हेफाजाब जेबो लाथ'वाखै दासिम। एसे लन बा गावनिफ्रायनो एसे एनला बिदि मावलांबाय थादों लासै लासै। नोंथाङा दा फैबाय थानाय गोदान गोदान जेनेरेसनफोरखौहाय नोंथांनि दखाननि बागै मा वेलकाम खालामहरनो सानो मिथिफोरखौ? दखानाव जोंनियाव मोजां प्रडाक्ट मोनगोन होननानै आं मिजिंथियो, आरो मोजाङै जाहोनो हागोन होननानै आं मिजिंथिदों, आरो मावलांबाय थागोन बिदिनो।